मेहेरगोनां MG फिल्म प्रडाक्शननि दिहुननायाव गोदान बर' एलबाम गार्दावसैया ओंखारबाय। गोदान बोसोर 2023 मायथाइया सफैनो बारा गोबाव सम गैलिया। सुबुं माहारिया गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै बरायनायाव बयखौबो मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बयबो रंजा बाजा खालामग्रा सुबुं माहारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार टाउननि गोजोनपुरि बायलेन्ड बायाव थानाय मेहेरगोनां MG फिल्म प्रडाक्शननि बिगुमा रोंसार मुसाहारि बिथांनि दिहुननायाव गोदान बर' एलबाम गार्दावसैया ओंखारबाय। बे बर' एलबामा रोंसार बसुमतारी बिथांनि थामथि खोन्दोनि दिहुननाय बर' एलबाम। गोदानै दिहुनजानाय गार्दावसै बर' एलबामाव फाव दिन्थिदों सारस औवारी आरो पद्मा ब्रह्म बिथांमोन। लोगोसे बे एलबामखौ डाइरेक्सन आरो करिय'ग्राफ होदों पुरन बसुमतारी बिथाङा। बे गोदानै दिहुनजानाय गार्दावसै बर' एलबामखौ रोंसार मुसाहारि बिथांनि मेहेरगोनां MG फिल्म प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव नुनो मोननाय जागोन। मेथाइ खनगोन दै माइनराव आखाइ खबगोन जि मेजराव मेथाइ खनगोन दै माइनराव आखाइ खबगोन डिस्क' मोसागोन बक्सार मोसागोन एसे नांस्रोब्ला नागिन डेन्सबो होसोलायगोन मोखां नायलायना अलमं बियार गारदावलायगोन फैनोसै समाव आन्द्रोआव फैसाखौ नागिरबोगोन जारौ सना सोरखौ नेदों नोङो लामा दथायाव सोरखौ नेदों नोङो निउ इयाराव फोलाव सेल्फि लानानै सोरनि गोसोखौ फाग्ला खालामदो गन्थं बिजौनि नाफा खुलजो खोमा बिलाइनि फुलखुरिजों गावदां महरखौ मोदान होनानै जार महरखौ समाय होनानै थाइनै मेगनजों इसारा होनायखौ जों सनाफोर मोनथिखादों खाथियाव फैनो खायदा लानायखौ जों सनाफोर मोनथिखादों जारौ सना सोरखौ नेदों नोङो लामा दथाया सोरखौ नेदों नोङो निउ इयाराव सोरखौ नेदों नोङो लामा दथाया सोरखौ